खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 2022 मायथाइनि मोनद' थुनलाइयारि बान्थाखौ बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। बिजनियाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। गुवाहाटीनि सानै लाइमोन सिख्लाया आलफा उदांआव हाबबाय। जम्मु काश्मीराव आसामनि सासे बिर जवान मुंख्लं। कर्नाटकनि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोराव हिजाब बन्द खालामबाय। जालुकबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानैनि जिउ खहा, गोबां जखम। राजस्थानाव 4 सुबुंफोरा मासे मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुबुन गुबुन आयदा आरो बिथिङाव लिरजानाय एबा गाव सोरजिनाय बिजाब जेरै सल'मा, सुंद' सल', खन्थाइ आरो गुबुन रावनिफ्राय राव सोलायनाय बिजाबफोरनि सायाव रोंगौसाफोरनि जोहै नायबिजिरनायनि बोसोरफ्रोमबो बर' रेबग्रा जथुम गासै मोन 6 थुनलाइयारि बान्थाखौ होबोबाय थानाय बायदिनो देग्लाय 2022 मायथाइनि बान्था मोनगिरि मुंखौ फोसावबाय। बान्थाफोरनि मुङा जादों फारियै आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ लिरगिरि रुपमल बर'नो गाव सोरजिनाय सुंद' सल' बिजाब फोथाय खेबस'नि थाखाय सायख'नाय जादों। निमाथि मुसाहारिनि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ उन्दै लिरगिरि माखननि ब्रह्मनो गाव सोरजिनाय दुखुथिया जिउ सुंद' सल'नि थाखाय सायख'नाय जादों। खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ गागि लिरगिरि सहायसुलि ब्रह्मनो गाव सोरजिनाय दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाबनि थाखाय सायख'नाय जादों। फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि राव सोलाय थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ गागि लिरगिरि आरो राव सोलायगिरि प्रतिभा नन्दनि नार्जारिनो गोथै दानसौरा मानसि बिजाबखौ गुबुन रावनिफ्राय राव सोलायनानै दिहुननायनि थाखाय सायख'नाय जादों। प्रबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था। बे बान्थाखौ सुरेश ब्रह्मनो गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब नों अखोरां आं बुहुमनि थाखाय सायख'नाय जादों। लाइमोन लिरगिरि बर' थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ लाइमोन लिरगिरि जिंखिरि बर'नो गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब खौसेथिनि लामाजों नि थाखाय सायख'नाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी नोगोराव दिनै ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। बिजनीनि एस.डि.पि.अ. शेखर जयति रायनि दैदेननायाव दिनै पुराना बिजनीयाव सिग्रोमनानै माखासे ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। दिनै बिजनीयाव हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ नलबारि जिल्लानि कयतालकुचिनि तपन शील आरो सुनिल तालुकदार होननानै बिजनी पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गोबांथार बिबांनि ड्राग्स, गंनै मबाइल फन, नोगोद 12,000 रां आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। गुवाहाटी नोगोरमानि सानै लाइमोन सिख्लाया परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांआव हाबहैबाय होननानै सोराङाव फैनाय सानै सिख्लाया गुवाहाटी नोगोरमानि उजान बाजारनि खारगुली जयपुरनि सरस्वती दास आरो रुमि डेका होननानै सिनायथिदों। आफार आसामनि सासे आलफा दैदेनगिरिनि मददाव गुवाहाटीनि सानै सिख्लाया आलफा उदांआव हाबहैदों होननानै मिथिनो हादों। नाथाय बेनि बागै पुलिस बिफान आरो परेश बरुवानि बिथिंनिफ्राय दासिमबो रोखा खेंफोरथि फैयाखै। मिथिनो हानाय बायदिब्ला आलफा उदांआव हाबहैनाय सानैबो सिख्लाफोरा थांनाय मंगलबारनिफ्रायनो गोमानानै दङमोन। बबेखानि सानैबो सिख्लाफोरा बुधबारखालि आलफा उदांनि केम्पआव नुजाथिहैदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि सरस्वती दासआ बिकल चन्दानद मुंनि मोनसे खन्थाइ लिरनानै आलफा उदां फारसे ओंखारलांदों होननानैबो मिथिनो हादों। 10 मार्चखालि जुलिनि खालार थि जाबायमोन। जुलिनि लाहार फाहारबो सोलिगासिनो दंमोन आरो 22 फेब्रुवारिखालि जुलिनि थाखाय सुथि लाना न'आव फैनायनि बाथ्रामोन। नाथाय बेफोर गासिबो फेलें जाबाय। बुधबारखालि जम्मु काश्मीराव जानाय जाथाया गासैखौबो फेलें खालामबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जम्मु काश्मीराव अबथिरा जिउ गोमाबाय आसामनि बिर जवान बिस्वजित गगैआ। भारतारि आर्मिनि जवान बिस्वजित गगैआ गुलि नांजानानै थैदों होननानै मिथिनो हादों। देरगावनि बिस्वजित गगैआ डिउटिया जम्मु काश्मीरनि नग्रतायावमोन। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि हराव गुलि नांजाना बिस्वजित गगैआ जिउ गोमायो। नाथाय बिस्वजित गगैनि देहायाव माबोरै आरो बबेनिफ्राय गुलि नांफैखो बेनि बागै दासिमबो रोखा मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि बिस्वजित गगैआ जिउ गोमानायनि सिगां बिमाजों जानबुंआवबो रायज्लायहरदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला मुंख्लं बिस्वजित गगैनि गोथै सह'खौ दिनै मोनाबिलियाव गंसे जर'खा उरांनि जोहै जरहाटआव लाबोगोन आरो बेनि उनाव देरगावनि न'आव लांनाय जागोन। हादर नाङैनो दान्थे बिदान्थे जानायनि उनाव कर्नाटकआव हिजाब बन्द खालामबाय।
हिजाबनि सायाव कर्नाटक सरकारनि गेदेरथार बिथांखि। रायजोनि गासैबो स्कुल, कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोराव हिजाब बन्द खालामबाय। दानिफ्राय कर्नाटकनि गंसेबो स्कुल, कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोराव हिजाब गाननो मोननाय नंला। मख'नो गोनांदि हिजाबजों लोगोसे गेरुवा गाबनि गस्ला, गुबुन गुबुन धोरनि सिन आरो फिरफिलाफोरखौबो कर्नाटकनि स्कुल, कलेजाव बन्द खालामनाय जाबाय। कर्नाटक सरकारनि माइन'रिटि मन्त्रालयआ बे बिथोनखौ दिनै जारि खालामदों। गोदान बिथोन फोसावजासिम कर्नाटक रायजोनि गासैबो स्कुल, कलेजाव हिजाब आरो गुबुन गुबुन धोरोमनि सिनायथिफोर लानायखौ होबथानाय जागोन। ओरैहाय कर्नाटकनि गासैबो स्कुल आरो कलेजाव हिजाब बन्द खालामनायनि उनावनो सासे आइजो फोरोंगिरिया साख्रि नागारदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला हिजाब बन्द खालामनायनि उनाव गावनि सनमान रैखाथिखौ नोजोर होनानै बि.इउ. कलेजनि इंराजि आयदानि आइजो फोरोंगिरि साख्रि नागारदों। बबेखानि हिजाब गानालासे फोरोंनायाव मोजां खाबु जाया आरो जेंना नुजायो होननानै बुंनानै आइजो फोरोंगिरिया साख्रि नागारदों होनना सुलुङाव फोरमायदों। 31 नं हादरारि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे साथाम गोब्राब हालोदाव। जोबोर गोब्राबै फैनाय गंसे ट्राकआ लामानि माखासे सुबुंफोरखौ होख्रेमलांदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि टेटेलियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला उल्था दिगजों जालुकबारि फारसे थांनाय NL01EE 9733 नम्बरनि 16 साखानि ट्राकआ लामानि सुबुंफोरखौ होख्रेमबोनायजों लोगोसे AS 01DU 4182 नम्बरनि स्कुटिखौ होख्रेमनानै गोजान लामासिम बुद्रुलाङो। बे जाथायाव सासे सुबुङा जाथायसालियाव जिउ गोमायो। नाथाय बे जाथायनि उनाव ट्राक ड्राइभार आरो हेन्डीमेनआ खारखोमालांदों। ओरैहाय बे जाथायनि उनाव खुद्रिखांनाय राइजोफोरा ट्राकखौ हमनानै अर लागायनानै होयो। जाउनाव अर खोमोरग्रा बिफानआ जाथायसालियाव थांनानै ट्राकनि अरखौ खोमोरनो गोनां जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे लाजिनांथाव जाथाय। सुबुं माहारिया असे साननो हानाय मोन्दांथि थासेयावबो जिब-जुनारफोर बायदि आखुसो दिन्थिगासिनो दं। मख'जाथावदि राजस्थाननि आलवार जिल्लानि साहादपुराव थांनाय 10 फेब्रुआरि खालि साब्रै सुबुंफ्रा फोथाराव उन्दुनानै थानाय मासे मोसौ फिसाखौ जर-जुलुमै जिनाहारि खालामो। मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया ससियेल मिडियाआव गोसारजोबो। मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामग्रा साब्रै लांसुनाफोरनि मुङा फारियै सुन्ना, ताल्लिब, जुबेर आरो वारिस। मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि भिडिअखौ नुनाय बायदिब्ला मासे मोसौ फिसाया फोथाराव उन्दुनानै दङमोन। बेवहायनो सासेया जिनाहारि खालामो आरो गुबुन सासेया खारनो नागिरनाय मोसौ फिसाखौ हमथायो आरो गुबुन सासेया मबाइलजों बे जाथायनि सायाव भिडिअ दैखांग्रा। बे जाथायनि सायाव जुनाद आखुनि लुबैसुला दुथांफोरनि हेंथायै पाति महम्मदआ पुलिस बिफाननिसिम एजाहार गथायो। बेनि उनाव पुलिसआ बिसोर साब्रैखौबो हमो आरो दा बिसोरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।